खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ बड'सा नायगिरिफोरनिसिम बावहरबाय। दिनै 10 मार्च 2022 इं बृहस्पतिबार बारायनि सानसेनि फानजामुथिखौ फरायनो लादों आं सांग्रिला नार्जारी। मेष राशि मायावबाफोर जेननो गोनां जानो हागौ, जेखियानो जाया गोसो हमथानानै थानांगोन। बृष राशि जेरैबो जौगानाय फैनो हागौ, मोजां खामानि मावनो हागोन। मिथुन राशि साननाय हनायखौ जाफुंहोनो हानाय नङा, गावनि मानसियानो हेंथा होनो हागौ। कर्कट राशि मोजां गियान गोनां सुबुं जानो हानायनि थाखाय सन्मान मोननो हागोन। सिंह राशि माबाफोर खामानि मावनो खाबु मोननो हागौ, गोजोननाय मोननो हागोन। कन्या राशि जेखिजाया खामानि मावनायाव हेंथा होजानो हागौ, साननाया जाफुंनाय नङा। तुला राशि जायखिजाया बेरामफोर सिखांबायनो हागौ, देहाखौ सांग्राङै लाखिनांगोन। वृश्चिक राशि नखराव जेरैबो रंजा बाजा थानो हागोन, सुखुखौ मोनदांनो हागोन। धनु राशि माबाफोर मोननो गोनां दङब्ला मोनफुंजोबनो हागोन, गोसोआव रंजाखांनाय मोनगोन। मकर राशि हिंसा हिंसि जालायनाया जोबस्रांनाय नङा, जेखि जाया गोसोखौ हमथानांगोन। कुम्भ राशि माबाफोर खामानिनि थाखाय दावबायहैयोब्ला खामानिया जाफुंनाय नङा। मीन राशि सुथुरफोरा जोबस्रांगोन, नखर संसाराव गोजोन फैगोन। दिनैनि फानजामुथिया एसेनोसै, गोजोन्थों। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 99548 52542, 94357 59226 आरो 60018 99387 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।